उन्दै बैसोनि जुलि दैमारि आरो देबजित दैमारिया न' नागारना बहाबा खारखुमानानै दं। दैफां ओनसोलनि गांगुमाखा गामिनि बिफा आसिन दैमारि, बिमा मागोस्रि दैमारिनि फिसाजो, बैसो 16। जुलि दैमारिया मासकुटि गामिनि बिफा नखरन दैमारि आरो बिमा गीता दैमारिनि फिसाज्ला, बैसो 18। देबजित दैमारिजों थांनाय 10 साननि सिगांनिफ्रायनो बहाबा खारखुमानानै दं। जुलि दैमारिनि बिमा बिफाया मिथिहोनाय बादिब्ला जुलि दैमारिया 10 थाखोआवसो फरायगासिनो दं होनना मिथिहोदों। बेनिखायनो जुलि दैमारि आरो देबजित दैमारिया न'फारसे फैफिननो थाखाय नखरनि बिमा बिफाया गुरैयै न'फारसे फैफिननो थाखाय खावलायहरदों। आरो जुदि सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला नखरनि नैबे कन्टेक्ट नाम्बाराव 7099132053 7086670857 खोन्थाहरनो आरो लाखिनानै दोननो थाखाय रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों। गामि गांगुमाखा, थाना रौता, पिन नं 784509, लाइजाम ख मासकुटि, जिल्ला उदालगुरि बिटिआर आसाम। फन नाम्बार 7099132053 7086670857। आंनि फिसाजोआ समबार हरनिफ्राय गोमाना दङ। जुलि दैमारि, बैसोआ नैबे दिनैदों 17 बोसोर जाबाय आरो। मबाइल दङ, फन खामला खामाखै। बै हारसानिफ्राय फन खालामहरदोंमोन आरो गाबनानै बिथाङा, आंनि फिसाजोआ। ओमफ्राय आरो नैबे हारसानि फनखौ जोङो होसोलांबाय, न'खरनि सिनाखि मोनहैबाय। न'खरनि सिनाखि मोनना जों न'खराव सोंना हैबाय। फैदोंमोन फैनायालाय मंगलबारे मोनाबिलियाव फैदोंमोन, बेनिफ्राय बुधबारे फुंबिलियाव ओंखारलांदों बिसोरो होननानै बुंहरबाय न'खरनियाबो। ओमफ्राय बिथांमोनखौ बुंनाय खोनादोंमोन अरुणाचलावसो थांगोन होननानै बुंदोंमोनलै होननानै बिदि खिन्थाहरदोंमोन आरो। नागिरदों, बहुद नागिरदों जोङो, गैया मोनाखै। हरावबो जानाय लोंनाय सुगानो गैया, उन्दुनो सुग गैया। सानसे बोथिसे खाम जानानै नागिरहैनो गोनां जायो, हालाय हाफाय। जेरावबो मोनाखै नागिरबाबो। 3 नम्बर क्लास 10 आव फरायदों आरो। 10, औ। होगौमोन, सिलेक्सनाव फेल जाबाय। बेबायदिनो फैफिननानै आनजादखौ होफिननो हायोबालाय मोजांमोन। बैसोबो जायाखै। रायजो राजाखौ बेखौनो आं बुंनो लुगैयो, अबावबा नुसनबायोब्ला लाखिना दोननानै नैबे आंनि मबाइल नाम्बाराव हरगोन आरो, मोजाङै मोजां खबर हरगोन। फिसाजोखौ आंनि फिसाजोखौ फैफिननांगौ आरो। फैफिननानै हौवाबो हिनजावबो फैफिननानै जाहाथे जों गामि दरनैदों रायज्लायनानै जाहाथे बिथांमोनखौ, बैसोबो जाखायाखै, बिथाङाबो हौवासायाबो बैसो जायाखै, हिनजावसायाबो बैसो जायाखै, जोङो मिलायनानै लेखा खालामनानै दोनथ'नाय जागोन आरो। आङो मोजाङै मोजां न'खराव जानो लुगैदों। आरो बेखौ नुयोब्ला बयबो अल आसामनि मानसिफोरा, आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोना जाहाथे अननानै लाखिनानै नैबे आंनि फन नाम्बार दोङो नैबेयाव हरबानो जाबाय।